खुलुमबाय फुंबिलिनि रादाबखौ फरायदों आं हेमनाथ बसुमतारिया। बे समाव हाग्रानि मैदेरनि उदखाराव जानाय मोनसे दुखुनांथाव खौरांखौ फोसावनो सिगांदों। चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय दादगारि हाथिसार ओनसोलनि 2 नं मैनागुरि गामिनि बिबारि बसुमतारिनि न'खौ सानसे नङा साननै हाग्रानि मैदेर फालोआ फैनानै सिलिंखार खालामदों। जाहोनाव मैदेरनि उदखाराव न' बांजों लोगोसे न'नि मुवा बेसादफोरा खहा जायो। बे जाथायखौ खौरां मोननानै दादगारि दालाइसा एबसुआ दुखुथिया न'खरनो अनसुंथाइ होयो। लोगोसेनो दादगारि दालाइसा एबसुनि दैदेनगिरिफ्रा भुगिनांनाय न'खरनि न' बांखौ लुफामफिननानै होनो सरकारखौ खावलायदों। आङो दादगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा हिसाबै आं सासे दालाइसानिनो गाहाय नेहाथारि हिसाबै आङो दुखु मोनदों बे मादैनि न'खराव जे जोंहा बे मादैया जोंहा हौवा गैला आदै गैला बहुत गोबाव जाबाय थैनानै थांबाय। दा फिसाजो दङ सासे जेनथेन गैजायैबाबो गंसे प्राइभेट स्कुलाव सोनानै फोरोंगासिनो दङ आरो जोंहा फिसाला सासे दङ बिथाङाबो भुटान मोनसे भुटान जायगायाव थांनानै खामानि मावहैदों। दा बेवहाय मादैनि न'खराव सिगां समावबो फैदोंमोन जोंहा बे न'खौ एरखुलांदों आरो गामिनियानो अननानै जोंहा थिं बेरा होनानै दोनदोंमोन आरो नै दिनै थांनाय बिलिफां समावनो बिलिफां समनि 7 रिंगासो समाव जोंहा बे मादैनि न'आव न'खौ इन्जुरखौ सौफ्लंलांनानै जोंहा माइरं जालांदों आरो बायदिसिना जालांदों आरो संख्रि गासिबो जालांदों। दा जेबो बायनानै जानो हायि बायदि अबस्था आरो बे मादैनि न'खराव। दा बेखौ नुनानै जोङो दादगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा हिसाबै दुखु मोननानै जे जोङो मादैनो थोजासे नङाब्लाबो माइरं जों एसे दालि सामब्राम बानलु संख्रि सिनि बिस्कुट साहा पात गासैखौबो एफा एफा लाबोनानै जोङो मादैनो जा अनसुंथाइ होफैनाय जायो। जोङो एबसु हिसाबै बेखौनो खावलायनो सानो जे मोनसे बे मादैनि न'खराव गैजायै बेहा आरो आंगो रावबो गैला होननानै जोङो बुंजायो। माने फिसाला दङबाबो दा बाहेरायाव दंहैयो आरो जोंहा फिसाजो दङ बे बैसोआ बारा नङा बिदिनो 12-13 बोसोरनिल' फिसाजो। दा बेखौ लानानै बे मादैया आरो बबेयाव बिनिफ्राय थाखा फैनो माबेजों न' लुनानै हानो। बिनि थाखायनो जोङो सरकारनाव मोनसे खावलायनो सानो जे बे मादैनि न'खौ फाहामनानै होफैनो थाखाय माबा मोनसे राहा लायो। आं बेखौ फरेस्ट मान होनो गोनां फरेस्टनि सार EMनि रन्जित बसुमतारिनिसिम आङो बेखौनो खावलायनो सानो। फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नभेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल काबादि खन्थाइ आवरायनाय लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारि देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नभेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन। 6 नभेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नभेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारि आरो मिस दीप्ति बसुमतारिमोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।